Hello logoफोर खुलुमबाय आंनि डलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बराय हरबावलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर स' नै दायो ओंखारदों रेडि जादों आरोना थ' दिनैथ' मा होनो जोंना भट होनायनि दिन आरोना स' दिनै 7 मे दिनैहाय 7 मेआवहाय जोंना माने दिनैहाय भटनि दिन आरोना लोगोफोर स' आंबो ओंखारदों नै रेडि जाबाय माने जों आब'जों आंजों थांगोन आरोना बोरै आंना दहाय थांग्रोबाय थ' जोङो दायो भट होनो थांसै लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोनहा आंजों लोगोसे फैदोलाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर स' फैदो आङो शेयार खालामलांसैलाय आरोना लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ स' फैदो लोगोफोर दा माने आङो भिडिअ खालामनायनि खारनानो जाहैबाय लोगोफोर माने एसे मेम'रि हिसाबैबो थाथोंसै सानदों आरोना आङो माने हाबानि उनावहाय फार्स्ट भट हैनायथ' भटआथ' गोदोनिफ्रायनो होबोगासिनो दंखायोना 18 इयार्सनिफ्रायनो ओमफ्राय थेवबाबो दा माने आंहा जायगाया गोदान जागोन आरोना स' बिनि थाखायनो आङो भिडिअखौ खालामनो सानदों आरोना लोगोफोर आंहा ओरैबायदि जाबावदोंसो माने दाथ' अनलाइननि दिनसै नालाय लोगोफोर थ' आंना मोननै नाम फैदों आरोना आंना न'आवबो मोनसे फैदों ओमफ्राय दा ओरै बोराइनिजोंबो माने अनलाइन बानायदोंमोन नालाय लोगोफोर स' बोराइनिजोंबो फैदों आरोना आङो दा आंना मोननै फैदोंमोन खिन्थु आङो माने न'आव थाङाखिसै आरोना लोगोफोर ओरैजायनो बोराइनिजोंनो होनोसै आङो भटखौहाय स' फैदो नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे फैदो ओंखारनोसै लोगोफोर रेडि जाखांबाय बोरो मामियालाय ओंखारबाय लोगोफोर जाहैनोसै थांखानोसै नोंबो थांगौमोन आरो आबा नाहरलाय ब्लगाव खिन्थालाय मुलुगाबो हाबा मुलुगलायनो जोंना सिजौआबो भट हैनोमोननो आं थांनो मोनगोन ना मोना होनगासिनो गाखोनि र' लोगोफोर स्कुटि गोजाङो अखा हानायखाय थान्दा जादों स्कुटि गाखोबाय थांग्रोनोसै फैबाय लोगोफोर काजलगाव हाइ स्कुल जोंना काजलगाव हाइ स्कुलाव जायो आरोना सानैजों फैबाय आब'जों आंजों थांगासिनो दा बारा मानसि गैखालान्दां काजलगाव हाइ स्कुल दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैफेरदों अबेथिं गैखाला लांदां ए ओइ नै लांदां होनबावबाय बुरजायानोथ' दंबावो एसे थांग्रोनि र' बांद्राय बुरजा गैला होखांनानै थांजोब्बाय खावसे जोङो 12थायावसो फैखादों काजलगाव हाइ स्कुलनि फिल्ड एसे हौवाफ्रा बांसिन दंबावो ना खामसालि गैयाबा ग्रौ दिनैसो हाबफेरदां काजलगाव हाइ स्कुलावहाय फैफेराखैमोन सान्दुं ओंखारफैबाय दासो मोजां बिफां दङ नै सुमफ्राम बिफां बैयाव नारेंबो दंबावोसो खोमा थान्दा जायो बिदि बिफां थाबा एसे ओइयो जामबो स्कुलनि फिल्डआव गुवारानो ना स्कुलाबो एलपियाबो ओइजों दा ओमफ्राय ना अबेजों मोनदों एलपि आलदा औ एलपियाथ' आलदा जाखाबाय दाना इमिजों हाइ स्कुलजों एलपियाबो ओइजों थाखानाय ना आलदानो आयौ माला मोननांगौ जोंहालाय दंबावथारो दाबो नै आंनि उनावबो मोनथारसिगोन बारा गोजान गैला जोंना मोनथारनोसै लोगोफोर जोंहा आंनि उनावहाय जाफैबावबायसो दसेनो जोंहा मोनथारनोसै आरोना गैला सासे सानै साब्रैसोनि उनावहाय बोखांबाय लोगोफोर भट आंनि भट आंनि राइट्स
News channel फैलायलायबावबायसो नामा देखायनोसै News channel फैलायलायबावबायसो नै जोंनि भट सेन्टाराव देखायनोसै News channel फैदों आरोना कुइसन एन्सार खांबाय थांसै एसे मानसि मोनबाय थिग जोबना थांग्रोनोसै दायो थांसै दा जोब्बाय औ नै ओरैनिया मा गोलैयो मा गामिनि ए नर्थ काजलगाव ओमफ्राय जोंनिया बैथिंजाय माबानिया जि मोजां मोजां ड्रयिं आखिनाय दं स्कुलनिया मोजांथारहाय ओइ हनै बिफाङा सारि सारि जि मोजांखा स्कुला थान्दानो स्कुलनि बेकग्राउन्ड अखा हानायखाय एसे लेथ्रा जादों बैथिं मोजाङानो आंनि लोगोफोर सोर सोर फरायदोंमोन काजलगाव हाइ स्कुलाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे लोगोफोर लाबाथाय जि नायजायो मानसिफोरजों थेवबाबो ब्लग खालामग्राया खालामखानांगौ जाखायोना लोगोफोर सब खालामबाय आङो दिनै मेम'रि हिसाबै थाथोंसै लोगोफोर थांफिननो ओंखारबाय न'आव ओंखाम जाखांखानाय मा जानोना न'आव थांसै डाइरेक्ट ने सासे बाबाया जों जि मोजांनो बिहामजोफ्रा थांग्रोथोंसै होननानै थांनो होबाय आरो जोंखौहाय सानैबो ज' हाबनो मोनबाय जोंहा बारदों कृष्ण सुराया बारा खेबजोबनो हायासै मबाइलाव आव बिथिं थांबाय बेंटल लामा नैबो जाहैबाय सापागुरि थांग्रा अट' स्टेन्ड ओरै ससे थांबानो बैजों जाहैबाय जोंनि न' हाबग्रा लामा नैबे जाहैबाय फार्निचार दखान बेजोंनो फार्निचार दखाननिजोंनो हाबनांगौ होखांनानै फैबाय बारा मानसि गैखाला एसेल'खासै न'आव सफैफिनबाय लोगोफोर नै होखांनानै माबानि हिन्जावमोन दासो थां लोगोफोर भट होनानै फैखांबाय नै आंहाबो आल्था लागायनो मोनबाय आरोना नै बिनि मोनसे स्ट'रि खोन्थानो आङो लोगोफोर थारमाने जोंहाथ' जोंनि आइया मा होनो जोंना बिएल'मोन नालाय ओमफ्राय जि बुरजा बुरजा औ आरो माबा मा होनो पलिअ' दौनायनि थाफैयोमोन ना बिदि फोननाय ओमफ्राय दा उन्दैयाव बेखौनोबा खथ' आल्था लागायनानै लाबावोमोन आसुगुराव बेसेबांबा गोबाव गोबाव थाजानोसै ओमफ्राय खारजाला ओमफ्राय दा बेखौबा बेखौ दिनै फोननायखाय माने बे खोथाखौ बेखौ गोसोआव फैफिनदों आरोना आं लोगोफोर स्कुटिजों फैनानै खानाया जायब्रें जाजोब्बाय आंना लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आरोना माने दिनै आङो जास्ट खालि भट हैनायनि थाखाय माने भट हैनायखौल' मेम'रि हिसाबै दोननो थाखाय भिडिअखौ लानाय जादों लोगोफोर माने आंना गोदान सेन्टार जादों नालाय गामिनि गोदोनि होबाय थानायाव नङा नालाय थ' बेखौ आङो फार्स्ट होनायखाय मेम'रि हिसाबै दोननो होननानै आङो भिडिअखौ लानाय जादों आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामना लोगोफोर बेवहायनो दोनथ'नोसै नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामहरदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामनो दाबावहर नोंथांमोनहा आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय लोगोफोर स' बाय बाय लाभ इउ अल बाय